हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो आरो नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना नैबे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो नोंथांमोना नैबे डेस्क्रिप्शनाव थांनानै आंनि WhatsApp ग्रुपआव जइन जानानै लानो हागोन। बिदिब्ला फैदो गोबाव खालामाजासे दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों हर गेजेर बारफै 2। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक खालामनानै गालां। बे भिडिअआव कास्ट महरै दङ मिथुराज बर', मृदुस्मिता बर', हास्थायसा बसुमतारी, इनामुनि नार्जारी। बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै फुलै आपल'ड खालामनानै होथ'वाखै। जेब्ला बे भिडिअखौ बिथांमोना फुलै आपल'ड होगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आपडेट खालामनो नाजागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिमल दैमारी आरो उषारानी ब्रह्म। बिथांमोननि बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। एक्साइटेड जानानै बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो आरो बे भिडिअनि प्रडिउसारखौ होदों मिथुराज बर'। नोंथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ बिथांमोननि भिडिअफोरा जोबोरैनो मोजां जायो। बे भिडिअनि टिजारखौ नायनो थाखाय MB प्रेजेन्ट्स नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैग्रोनो हागोन आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ बे चेनेलावनो फुलै आपल'ड खालामनानै होगोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेनोसै।